समबार मोनायाव जादों आरोखि 12:30 फैदों मैदेरा फालोयैनो। ओमफ्राय आंनि लोगो सासे दंमोन नारद होननाय, बे खुनुरुखुम बेंग्लुबदोंमोन, बेखौ खुनुरुखुम बे खारखोमालांनो हादों। जारिमिनारि संकस खेराइसालि बेवहाय दंफैयो दिनै आं खुलुमबाय रायजोफोर, आं दिनै दंफैयो जारिमिनारि संकस खेराइसालि बेवहाय दंफैयो दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। थ' नोंथांमोनहा नायलांनो हागोन। बे संकस खेराइसालियावहाय थांनाय समबार मोनाबिलियावहाय हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै बे संकस खेराइसालिखौ नेग्रा जे सुखिदारफोर आरो फुजारिफोर थाग्रा न'फोरखौहाय गाख्रेबनानै होलांजोबदों। दा बेखौ आं नोंथांमोननो एसे खिन्थानानै होलांनि, नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। जों दा हाबलांनोसै सिङावहाय। दा नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। आरो लोगोसे बे जायगाखौ नेग्रा न'खौ फोसाबग्रा बिथांनिफ्राय नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन। नोंथांमोनहा खोनासंलांबाय थाबानो जाबाय। आरो थ' बिदिबा नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। मैदेरा बेबायदि खालामनानै गालांजोबदों नै मोनायाव। बे मानसिफोर नै नारखुजोबदों नै। आमायानो दंमोन बहाय? औ बेबायदिनो सियार गाख्रेबनानै होलांजोबदों नै। गाख्रेबदों, खिदों, गालांदों। ओरैहाय सेस लेथेर फेथेर खालामलांखादों नै। ओरै खिथ्ला लांजोबदों, ओरै लेथेर फेथेर खालामनानै होलांजोबदों। आरो दंफां नारखुदों नै। जारिमिनारि संकस बाथौ खेराइसालि बियो। मैदेरा फालोयैनो फैनानै सुखिदारफोर थाग्रा न'खौ गाफायनानै होलांजोबदों। आरो बेनो नै। थांनाय समबार मोनाबिलियावहाय जानाय मोनसेबो बुस्थु मोजां गालांखायाखै नै, गाख्रेब गुख्रेब गालांजोबखादों।
खोनानो मोन्दों बे संकस जारिमिनारि संकस खेराइसालियाव फैनानै मैदेरफोरा बे न'फोरखौ गाख्रेबनानै होलांदों। दा बियो माब्ला जायामोन? बियो समबार मोनायाव जादों आरोखि 12:30 फैदों मैदेरा फालोयैनो। ओमफ्राय आंनि लोगो सासे दंमोन नारद होननाय, बे खुनुरुखुम बेंग्लुबदोंमोन बेखौ खुनुरुखुम बे खारखोमालांनो हादों। बे न'खौ गाख्रेब गुख्रेबाव सोनाबहा खारदों बियो। आं गैयामोन, आङो न'आव थांदोंमोन। बे समाव गाख्रेब गुख्रेब खालामनानै सेर थेर गासिबो गाख्रेबजोबनानै जोंनि संकस जारमिनखौ थेर बेथेर गाख्रेबलांजोबदों आरोखि न'खौ। मैदेरा बेसेबांसिम दङमोन? बिसोरो बुरजा दंमोन, फालोसे सानाखिसै आरोखि। मथा मथि 20-25ता दंमोन गासै। साबो दंमोन। बावथ' थिं गाख्रेबलांजोब्बाय, सेयार 12-10ता दंमोन। ओमफ्राय अनेक बायदिसिना माल दंमोन, सि खम्बल गासिबो सेस। माइरं दंमोन एसे, सिमेन्ट आथा दंमोन 18 बेग, बेबो सिजोब्बाय गासिबो। बायखाना बेखौ लुनो लाबोदोंमोन, बे गासिबो सिजोब्बाय आरोखि। संकस जारमिननि जोंनि फुजारि थाग्राफोरनि न'खौ गाफायलांजोब्बाय आफा उन्दैसा। बे जारिमिनारि संकस खेराइसालिनि दैदेनगिरिफ्रा फैनानै नायफैयाखै? नायफैदों मैया 3 फैदों नामा। औ, जगत सारबो फैदों आरो ओरै माबा फैदों, बे रुबुल सार फैदों। फैनानै नायलांबाय। औ, ओमफ्राय आंखौ जाबनो थिनहरदों, आं फोजाबगासिनो आरोखि। बेवहाय नोंसोर थाखायो? औ, जों थाखायो बावनो सानफ्रामबो। एखमबा न'आव थाङो आरोखि थेखा समाव, माने बायदिसिना माबा लिंहरब्ला थांब्रबो। माब्लाबाफोर बिदि जाखांखाबायमोन नामा? जाबाय, बैयावबो जादों साहाजों, बे जोंनि नोमा न' थाननि ओरै सोनाबहा जादों सिमोनबो बिदिनो। देग्लाय? औ, देग्लाय नैबे थारिखखौ आं मिथिला, जिखुनु जाया समबार मोनायाव। थांनाय समबार मोनायाव। औ।